Ronsing Narzari, hello, Ronsing Narzari, माबोरै खबर सबर माबोरै रनसिं नार्जारि जोंहा खोरोम ब्र बुंनिफ्रायलै खोरोम मोजां ना मा ओंख्रि जाबोखो मा ओंख्रि जाबोखो खोरोम ब्र मा ओंख्रि जाबोखोलै खोरोम ब्र खोनायाखै नामालै खोरोम ब्र खोनादोंना खोनायाखै खोन्थाहरलाय रनसिं नार्जारि हेलौ ब्र मा खबर होनना थिगानोलै खबरा रनसिं ब्र खबरा थिगानो जोंहा आलु दालिसोमोन औ आलु दालि ना गोथाव दे खोरोम ब्र दालि आलुबाबो गोथावानो सम मोननायखाय दसे फैलाबायबायलै एसे फ्रि जाना दंना दायो नोंलाय मा ओंख्रि जाखो औ आं माबा सबाय बिमा आलु बिनिफ्राय मुलामोनलै खोरोम ब्र सबाय बिमा मुला आलुमोन बेनिफ्राय दाउदै खोरोम ब्र आं नोंनाव हरनाय जायासै दै माबाखौ मैया उन्दुनो ओंखारनायखाय थाब उन्दुबाय आं लाइभ दोनखांनानै उन्दुबाय दा हरगोन र' दा हरगोन आं नोंनो लाइक होआखैबा लाइक होना हो दे मोनसे लाइक दान आंनि जिउ थेंक इउ आंनि जिउ रेभेलेसन ब्लग मोनफैदोंलै जोंहा रेभेलेसन थेंक इउ स' माच आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माचलै रेभेलेसन डान अके थेंक इउ स' माच रेभेलेसन मा ओंख्रि जाबोखोलै रेभेलेसन आलु लावसोमोन गोथावानो दे आलु लावबाबो रेभेलेसननि माबाखौ ब्लुखौ लाखिनाय जायाखैमोनलै आं मैयायो जोंहा नितुमनि ब्र'आबो मोनफैबायलै नितुमनि थेंक इउ स' माच ब्र' खबर सबर माबोरै हेलौ ब्र' हेलौ
मा खबर? खबरा बिदिनोलै निथुमनि ब्र'। दसे फ्रि मोनदों आरोना, फ्रि मोननायखाय माने फैबाय आरोना दसे लाइभआवनो दसे नुजाफैबाय। भिडिअ'खौथ' बानायनो हाखाया नालाय ब्लगबो बानायनो सम मोना। मा ओंख्रि जाखो होनदों? ओंख्रिया माबा आलु, बेनिफ्राय मुला, बेनिफ्राय सबाय बिमामोन, बेनिफ्राय दाउदै आरोना। जोंहा दिबियाबो मोनफैबाय, दिबिया। थेंक इउ स' माच दिबिया आगै। माबोरै खबर सबर? हाय आदा, हेलौ आगै। खबर सबर माबोरै खोन्थाहर दे। मायाव दं दा होनदों जोंहा निथुमनि ब्र'? रुमाव दंलै निथुमनि ब्र', रुम सिङाव दङ आङो दा। रुम सिङाव हाबना दं आरोना। दावराव खोनादों नामा निथुमनि ब्र'? मोजां आदा। नोंनालाय मा खबर? आंनाबो मोजाङानो। दिबिया आगै मोजाङानो आंनाबो। खबरा मोजाङानो। होनना बुंदों जोंहा निथुमनि ब्र'आ। मोजाङैनो दंथ'योलै दायो। हिनजाव लादो निथुमनि ब्र', हिनजाव लानोसै ना? हिनजाव लादो। बेसे सिंगेल थाबावलै ना निथुमनि ब्र'? नोंबो लादो दे, निथुमनि ब्र', नोंबो लादो। लानांसिगोन र', हिनजाव लानांसिगोन ना। बेसे सिंगेल थाबाय थानोलै निथुमनि ब्र'? सोरबा फ्रि फायार गेलेगासिनो? लोगो सासे दङ, लोगो सासेया फ्रि फायार गेलेगासिनो आरोना। खोनाहैदोंना फ्रि फायार गेलेनायखौ? तामाम हायो। फ्रि फायार प्र' गोजासो लोगोफ्रानो। माला हाबाया? माला हाबाया? खबर हरगोन दे निथुमनि ब्र'। आरो बोसोरसेसो थाबावनि निथुमनि। बोसोरसेसो थाबावनोलै। बोसोरसेसो थाबावनि। दे नोंहा खोन्थाहर दे निथुमनि ब्र'। खोन्थाहरलाय माला जागोन हाबाफ्रा? फिक्स जालाबायबाय नामा? तामिलनाडु मा जायगा? तामिलनाडु नङालै माबा निथुमनि ब्र', तामिलनाडु नङा माबासो तेलेंगाना स्टेटसो। हायद्राबाद तेलेंगाना। हायद्राबाद तेलेंगाना स्टेट। जोंहा निथुमनि ब्र'ना गार्लफ्रेन्डफोर दंखायोलै ना? गार्लफ्रेन्ड निथुमनि ब्र'। मा जादों तामिलनाडुआव दावराव-थार? दावराव, एसे दावराव आरोना। माने बारा नङानो आरोना दावरावआलाय, एसे एनै दावराव माने बेखौनो माने अफार खालामबाय आरोना माबाफ्रा, इउटुबारफोरा बांसिन खालामबाय आरो। भाइरेल खालामना होबाय। भाइरेल खालामनानै माने अफारद्राय खालामना होबाय आरो दावरावखौ। बारा नङामोननो दावरावआलाय। जोंना एसबिआ मा इम'जि हरखोलै? खखाबाव आखाइ होनानै सोंहरबायसो नामा जोंहा एसबिआ? मा दावराव? दावराव खोनादों नामा एसबि? दावराव खोनादों? दावराव लोगो सासे माबा गेलेगासिनो फ्रि फायार। एसबि नोंहाबोथ' फ्रि फायार प्र'खासो माथो। लोगो जा फ्रि फायार गेलेनोब्ला। फ्रि फायार गेलेनोब्ला लोगो जा। नोंहाबो फ्रि फायार प्र'। सोर फन हरखोलै? सोर फन हरखो? सुपार फास्ट कुकिं। सुपार फास्ट कुकिं। थेंक इउ स' माच सुपार फास्ट।
मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए। गुड आफ्टरनून। कैसा है सुपरफास्ट बताओ खबर सबर। लाइक डन ओके थैंक यू सो मच एस बी थैंक यू सो मच सुपरफास्ट। हैप्पी होली सुपरफास्ट। अभी तक चल रहा है ना होली सुपरफास्ट जी। हम लोग का तो खत्म हो गया, कल खत्म हो गया ना सुपरफास्ट। कल पूरा धमाका हुआ था होली में। नितुमनि ब्रह्मा दिगन एस बी को हाबा लादो। एस बी को हाबा लानो। नितुमनि जारला जागोन माथो बिदिबा ना। जोंहा मा होनदों गावनो मा दावरावनि रायलायदों। गावनो मा दावरावनि रायलायदों। औ आं रायलायनायखौनो दावराव खोनादों नामा एस बी। फ्रि फायार गेलेगासिनो लोगो सासे बेखौनो खोनादों खोमा। ओमफ्राय गुड आफ्टरनून हा सुपरफास्ट जी गुड आफ्टरनून एस बी होनदों सोरबा गोन नितुमनि सोरबा गोन नितुमनिसो होनना बुङोलै। जेबो नङा दे जि जंखायदों आरोना ओरैनो जेबो नङा। नितुमनि ब्र'आ जोंहा एस बि आ मिनिहरबायलै माबाया नितुमनिया जोंहा एस बि आ जोंलायबायलै नितुमनि ब्र'। ना सुपरफास्ट ने क्या बोला आपने फ्रेंड ओहो नहीं सुन रहे क्या। आपने फ्रेंड नहीं बनाया था मैं तो बनाया है। सुपरफास्ट मैंने बनाया है आपको बनाया है। मेरा पास फ्रेंड है। हाँ मेरा पास फ्रेंड है। आप मेरा पास फ्रेंड है मैं बनाया है आपको फ्रेंड बनाया है। वीडियो पर भी आना जाना पड़ता है। वीडियो में भी आना जाना पड़ता है। हाँ आप वीडियो दिया था क्या सुपरफास्ट आप तो मेरा साथ फ्रेंड है यार। से किया था मैं फ्रेंड है। हाँ आपसे फ्रेंड हूँ मैं सुपरफास्ट जी फ्रेंड हूँ। एस बी जोंहरदोंना एस बी सुपरफास्ट वरना यूट्यूब एंड करता रहता है। हाँ सुपरफास्ट मैं ऑलरेडी हूँ आपका साथ। मैं अभी से किया था रेवल्यूशन मा होनदों जाव दानाबाथ' आरो एस बि आ मा होनदों जोंखाय नांला आंखौ आंबो रावखौबो जेबो बुंला होनना बुंदों आरोना जंखायनांला होनना बुंदों आरो एस बि आ दे जंखायला दे एस बि जोंहा माबाया जंखायबाय थायोना नितुमनिया। समाज रेस्पेक्ट एस ब्लॉग आया है थैंक यू सो मच सुमा थैंक यू सो मच। हाँ तो हाय हेलो सुमा कैसा है आप बताओ। गुड इवनिंग सुमा गुड इवनिंग कैसा है आप बताओ खबर सबर। थोड़ा एसे साउन्ड खमाय दे माबा गेम गेलेनाया एसे साउन्ड खमाय। जोंहा नितुमनि ब्र'आ होनदों माखो देखायदों मोखां देखायदो मोखां देखायनो होनदों नामालै। मोखांखो मेंब्रां दंथारोलै बेनिखायनो देखायनो लाजिदों आङो नितुमनि ब्र'। जोंहा सुमाजी ने किया बोला लाइक डन थैंक यू सो मच सुमा थैंक यू सो मच लाइक देने के लिए। जोंहा सुपरफास्ट ने किया बोला बाय बोला है ना सुपरफास्ट आप जा रहे हैं ना सुपरफास्ट जी आप जा रहा है क्या। ठीक है जा रहा है तो एक लाइक दे के जाना है सुपरफास्ट एक लाइक दे के जाना आप बिजी है तो। जोंहा नितुमनि ब्र' लाइक डन थैंक यू नितुमनि ब्र' थैंक यू सो मच। सुमा ने क्या बोला सुपरफास्ट प्लीज कनेक्ट करो। जी हाँ सुपरफास्ट आपको बुलाया है सुमा ने आपको बुलाया है आ जाओ सुमा के पास सुपरफास्ट। एस बी मा होनदों दिगन MB सोना हरलाय औ एस बि MB सोना हरनांगौ ना बोरै सोना हरनो आं नोंनो आं दायो लाइभ होगासिनो बोरै सोना हरनो सोनालाय हरनो हागौमोन आरोना एस बि दायो बोरै सोना हरनो आं नोंनो नाम्बारबो गैया बेनिफ्राय आरो दा आं लाइभआव दंगासिनो। एस बि मा होनदों बाय दिगान थांथ'नोसै नामा एस बि
थाथ'दो अके दे एसबि दे थांसैबा जेबो नङा दे इउटुबावनो सोना हर इउटुबाव बोरै सोना हरो एसबि इउटुबाव बोरै सोना हरो एमबिखौ सोना हरजानायबालाय सोना हरगौमोन आङो दा सोना हरजागोन जानो इयो इउटुबाव जारलालै आंनि नामखौल' नामखौल' थुनांगौ आरो ना नाम थुबानो हाबहैगोन ना एसबि आयौ बिदि हाबहैनायमोनबाथ' नाम थुना होबानो हाबहैगोन ना एसबि आंनि जिउ हाय हाय एसबि फाग्लि जाबाय निथुमनि ब्र'आ एसबि फाग्लि जाबाय एसबि फाग्लि जाबाय एसबिया मा होनदों होनबानो जायो नाम होबानो जायो आरोना एसबि नाम होबानो जायो नामजों आं सोना हरफेराखैलै माबायदि सोना हरोथाय एसबि माबोरै सोना हरोथाय उनाव दे नोंसो फाग्ला बाबा नोंसो फाग्ला बाबा होनलै निथुमनि ब्र' एसबि दा मोखां खोबथेबायलै मोखांसो खोबथेबाय एसबिया जोंहा दाबो रोङा नों दाबो रोङाथ' आरो आं रोङालै एसबि सिखायहरलाय एसे एसबि सिखायहर एसे रोङा आङो फ्रि फायार प्र'आ होखावगासिनो जोंना फ्रि फायार प्र'आ बुंखाबायना आंनि नामावल' थुना हो नोंनि नामावल' थुना होनांगौ आरो ना जायानो माथो एसबि गटु चेनेलसो थाङो नै गटु चेनेलसो थाङो नोंनियाव थुना होबाथाय जायानो माथो गटु चेनेल कौन है कमेंट करो गाइस सुमा जी चला गया क्या आप सुमा जी अभी फ्रेंड हुआ था ना सुमा आपका साथ अभी फ्रेंड हुआ था ना ज़्यादा टाइम नहीं हुआ है वो किसका लाइफ में हुआ था फ्रेंड किसी का लाइफ में हुआ था आपका साथ फ्रेंड सुमा जी ठीक है कमेंट करो गाइस मा होनदों एसबिया मा होनदों आं फैबा रावबो कमेन्ट खालामा आं ओंखारसै बाय एसबि नों फैबाथाय रावबो कमेन्ट खालामा ना थांथ'नोसै नामा एसबिया फाग्लि जामारबाय ब्र' एसबिया फाग्लि जामारबाय आरोना एसबिया फाग्लि जामारबाय नोंसोरनो फिल्मखौनो देखायना दोनगौमोनलै आङो माबानायमोनबा कपिराइट फैयामोनबा कपिराइट फैगोन ना दा एलबाम देखायना होबाबो आं सुनिसोलै ओंखायनो खालामा सुनिसो मा सुनि जानांगौ एसबि आयौ इमान इदि होनना लायो नामा आरो नङा दे सुनि नङा दे मा सुनि जालाबायनो होनबावदोसो नामा एसबिआ होननानै आसिखौ जोंहा ममि बसुमतारी मोनफैदोंलै थेंक इउ स माच ममि आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय हेल' माबोरै खबर सबरा ममि ओंखामफोर जाखांबाय नामा मा ओंख्रि जाबोखो ममि खोन्थाहर दे जोंहा रेभेलेसना मा होनदों होनना बुंदों एसबिआ बाय दिगान बाय
बाय आरोना एसबि थांसै लाइक होबाय जोंहा निलेश ब्र मोनजोलै थेंक इउ निलेश ब्र लाइक होबाय थेंक इउ सो माच निलेश ब्र लाइक होनायनि थाखाय थेंक इउ सो माच निलेश ब्र लाइक होनायनि थाखाय आंनि जिउन नितुमुनिया निलेश एसबि को हाबा लादो औ निलेश ब्र एसबि को हाबा लादोंलै एसबि को हाबा लादोसो होनना बुंहरबाय माथो निलेश ब्र खम जारला नितुमनि खम जारला होनना बुंहरबाय जोंहा ममिया मा कमेन्ट हरदों स' जाफैयाखै आलु अमासोमोन ओंख्रिया आलु अमासोमोन आरोना ओंख्रिया नमि basumataryy आलु अमा स'आनो जाफैयाखै इयाव आंनियाव बेलेग मबाइलावसो नायनानै फरायबाय आं खम जारला जोंहा एसबिआ मा होनदों ओंलै नितुमुनि लाखायानो आं निलेशखौ गाबोन लाखायो आं निलेशखौ गाबोन क'क्राझाराव लोगो हमहैबावगोनसो वाव गाबोन क'क्राझाराव लोगो हमहैबावगोनसो आरोना एसबि निलेश ब्र गार्लफ्रेन्ड मोनबायलै निलेश ब्र नोंहा ना एसबि गाबोन क'क्राझाराव लोगो हमहैबावगोनसो आरो कौन है गाइस कमेंट करो कमेंट करो गाइस जानी तमनिया निलेश कॉन्ग्रेचुलेशन हाँ कॉन्ग्रेचुलेशन निलेश ब्रो कॉन्ग्रेचुलेशन निलेश ब्रो खबर हर नमिया मा होनदों थाथ'दो थांसै नामा नमि बसुमतारी थांसै दे बिजिब्ला जेबो नङा दे नमि ओरैनो दसे फ्रि जानायखाय आङो सम मोननायखाय माने फैसाबो लाबोदों आरोना ओरैनो लाइभखौनो भिडिअबो आपलड होनो हाया नालाय ब्लग बानायनोबो समखौनो मोना नोंगौसो बुंनायाथ' मम्मी थाथ'बाव आब' नमि थाथ'बाव आब' होनदों थाथ'बावनो सम दङब्ला थाथ'बाव जेबो नङा जोंहा एसबिआ मा मिनिस्लु जादों नामा एसबिआ जोंहा आइएसबि मिनिस्लु जादों बिखादो माने मा बिखादो जाखो मा एसबि बिखादो नङा देव बिखादेव दानना जायाखै एसबि फरायनाया बिखादेव नङा देव जोंहा निलेश ब्रह्म होनदों एसबिआ क'क्राझारावनो खनसेबो फैफेराखैनो क'क्राझारावनो खनसेबो फैफेराखै आरोना एसबिआ रुको जरा सबर करो
SB आ क'क्राझारावनो फैफेराखै आरोना खेबसेबो SB ना मा गामिमोनलै SB? औ SB आ जोंहा इम'जि हरदोंलै, इम'जियाबा मा होनदों? SB इम'जिया मा होनदों इयो ना सानदों नामा? खखा बावाखै होननानै सानदों। सोर दं? गाइसमोन सोर दं? कमेन्ट खालाम दे गाइसमोन सोर दं? नितु खारबाय नामा? औ नितुमनि खारबाय नामा नोङो? निलेक्सआ सोंहरदों। नों थाइजौबारिनि बा थाइजौबारिनि बा गवामोन निलेक्स? दबायना निलेक्स दंबायना? नों थाइजौबारिनि बा गवामोन निलेक्स दंबायना? अन निलेक्स ब्र अन दङ जोंहा, निलेक्स ब्र'आ अन। निलेक्स ब्र अन दङ। कौन है गाइस? कौन है? माइबारि नायनो नामा नोंसोर? माइबारि नायनो माइबारि? नङा माबाया मा होनदों नितुमनि ब्र'आ निलेक्स SB खौ हाबा लादो। औ निलेक्स हाबा लानांगौलै SB खौ। निलेक्सआ मा होखो माबा इउटुब हरदों आरोना इउटुब। नितु कबिताखौ हाबा लादो। औ कबिताखौ हाबा लादो नोंलै नितुमनि नोङो। लादोलै गावबागाव बानायना लादो आरोना सासे गार्लफ्रेन्ड गैलायाबा सासे बानायना लादो। बानायना लादो दे गावबागाव सासे। नितुमनियाथ' बिब'खौनो लायो। आदसा SB बिब'खौनो लायोसो जाहैबाय नामा? आंहा गाबोननो लायखासै ना साकमासे आंहा गाबोननो लायखानोसै ना साकमासे? SB आ ओं होनना बुंदों आरोना। सांमासे बाहायबावबायलै जोंहा माबाया निलेक्स ब्र'आ। सांमासे माने मा मोनलाय निलेक्स ब्र'? ओं होनना बुंदोंलै SB आ जोंहा। बिब' नङा। औ बिब' नङाथ' आरोलै ना नितुमनि? बिब' नङा। गाइस लोग कमेन्ट करो। अ बिदिसो नामा? बिदिसो नामा होनबा? नितु हाबायाव थांगोन जों। औ खबर होलै आंखौबो नितुमनि ब्र' आंखौबो खबर हो। देनजार हायो आं बिदियाव हाबा जानो थांनाय फोराव डान्स मारिना फैगोन आं। लाब्रा डेन्स मारिना फैगोन नितुमनि ब्र' नोंनि हाबायाव। अन दङ आंनि जिउ नितुमनि ब्र'आ अके। नितुमनि ब्र' अके होनना बुंदों आरोना। निलेक्स फंबाय होनना बुंहरदोलै नितुमनि ब्र'आ।
बे लिंक ना होनना बुंदों। मा होनदों एपिसडआ मा होनदों बे लिंक ना बिब' लिंक ना होनना बुंदोंमोन आरोना एसबिबआ बिब' लिंक ना नितु आदा औ नितु आदा होनना बुंदों निलेश ना जयश्रीसो निलेशना जयश्रीसो नामा निलेश ब्र' नोंना जयश्रीसो नामा जयश्रीसो जालायबायना सोलायबाय थायोना दसे दसेनो गार्लफ्रेन्डफ्रानो जयश्रीया लायो होनदों दहाय निरन्जयनि सिगाङाव निरन्जयनि सिगाङाव जयश्रीखौ लायो होनना बुंदों ना जयश्रीया लायो होननानै थैसां मिनिनानैनो थैसां मिनिनानैनो आरो जोंहा एसबिआ रोङोलै जाद रोङो एसबिआ निथुमनि बर'आ मा होनदों एसबि ना निलेशखौ हाबा लादो एसबिआ निलेशखौ हाबा लादो निरन्जया सोंदोंमोन बावनो आंना निलेशसो होनदों निरन्जया सोंदोंमोन आरोना बेयावनो आंना निलेशसो होनना बुंदों आरोना इयो जयश्रीया मोजां दे निलेश ब्र बरिया निलेश ब्र जोंना गार्लफ्रेन्ड मोनलायबायलै गार्लफ्रेन्ड 90 एसबि निलेशखौ हाबा लादो एसबि निलेशखौ हाबा लादो एसबि निलेशखौ हाबा लादो निलेश ब्र एसबि जावनाङा दे होनना बुंदों आरोना नाइसखा ना एसबिआ नाइसखा ना जयश्रीया होनना बुंहरदों जोंना एसबिआ नाइसखा ना जयश्रीया एसबि जावनाङा दे होनना बुंहरदों आरोना निलेशआ नाम्बार नांगौमोन जयश्रीनिखौ जयश्रीनि नाम्बारखौ मोननांगौमोन आरोना एसबि जोंना निथुमनिया एसबिखौ जावनानै निलेश एसबिखौ जावनोसै निलेश होनना बुंदों आरोना निथुमनि बर'आ जावाखै निलेश निरन्जयनाव सोंहरलाय होनना बुंदों आरोना निरन्जयनाव सोंहरलाय होनना बुंदों आरोना जावाखैनो आरोना एसबिआ हसाखौनो बुंदों आरोना हसा खोथाखौनो होनदों जावाखैनो दहाय निरन्जया सोंदोंमोननो निरन्जया ना एसबि हसा खोथाखौनो बुंदों आरो एसबिआ दोनस्रि गैयालै मालाय बिजि खोमा एसबिआ मिनिहरबाय यो होनहरदों आरोना यो निथुमनियाबो मिनिहरबायलै जोंना हाक्का होननानै मिनिहरबायलै जयश्रीना दंखायो मालाय जयश्रीना दंखायोसो जालायबायलै निलेशआ जयश्रीना दंखायोनो गैया होनना बुंदों एसबिआ गैयानोलै निलेश ब्र गैयानो टेनसन खालामनाङा दे निलेश ब्र जागोन जोंहा मा होनदों निथुमनिया मा होनदों एसबि निलेशखौ हाबाला एसबि निलेशखौ हाबाला एसबिआ खुगायाव आखाइ सोनानैसो मिनिबाय नामा निथुमनिया खा मिनिहरलायबाय दे गासैखौबो लाजोबगोन आंनो जोंहा निलेश ब्र'आ खुगा हमथेबायलै एसबिआ निथु कबिताखौ हाबा लादो नोङो निथुमनि ब्र कबिताखौ हाबा लादोनो मा हरखोलै नोंसोरो आं रोङालै माबाखौ इमजिखौ खा मिनिहरबाय नामा भुटनि
जोंहा नितुमनि ब्र'आ SB निलेशखौ हाबा लादो SB निलेशखौ हाबा लादों दे SB निलेशखौ हाबा लादो होनना बुंदों हाबा लानो होलायदों नामा नितुमनिया मिनिहरबायलै जोंहा आंनि जिउआ आंहा नोंसोरनि अनलायनायखौ आंहा नोंसोरनि अनलायनायखौ लागोनब्ला नोंसोर लाग्रोदो आंहा नोंसोरनि आग्लायनायखौ लागोनब्रा नोंसोर लाग्रोदो होनना बुंदों आरोना जोंहा निलेश ब्र'आ आग्लायनायखौसो लानोसै ना निलेश ब्र'आ दे आंबो आग्लायनायखौसो लागोनलै दे नोंसोर लालायग्रोगोन सिगां नितुमनि नोङाहाय माखौलाय होनना ना नोङाहाय माखौलाय दे जोंहा सोर दङलै माथो बेस्थ' गोजा नामा मानसिफोरा बेस्थ' गोजा नामा दिनै गासैबो बेस्थ' गोजा मा होनदों माबाया नितुमनिया SB फाग्लि निलेशखौ हाबा लादो SB फाग्लि निलेशखौ हाबा लादो होनना बुंदों बिदि नङा SMS-आ जायाखैब्रा बर'नि नङा बिदि नङा SMS-आ जायाखै बर'नि नङा बर'नि नङा नामा SB बर'नि नङा आरोना SB नितुमनि नेंहाय माखौलाय बिदि नङा SMS जायाखै बर'नि नङा आरोना SMS-आ आं आरो बेखौनो बर'निसो बानायना खनदो मादोलाय फरायदोलाय नोंहाय माकेलय होनना बुंदों आरोना माकेलय नेंहाय माकेलय निलेश ब्र'आ मा होनदों नितु कबितानाव खारसनहैदो लै नितु ब्र' उल्थासो जागोन माथो होनबा ना निलेश ब्र' उल्थासो जागोन माथो खारसनहैबा लाखायो आं नितु होनना बुंदों ना दासो होनना बुंदों आरोना नितुमनिया मिनिहरबायलै नितुमनि ब्र' खारसनहैनोसो होबाय माथो नोंखौ खारसनहैनांगौनो मिनिहरबाय नितुमनि ब्र'आ देरबाय नोंसोरनो माइबारि देखायहरनोसैलै आङो दै नोंसोरनो माइबारि देखायहरनोसै आं नायबानो जाबाय जोंहा बिखुंगुर ब्र मोनफैदोलै थेंकिउ बिखुंगुर ब्र आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय गुड मर्निं अल गुड मर्निं आबि गुड मर्निं होना बिखुंगुर ब्र नितुमनिया मा होनदों निलेक्स जायाखै होनना बुंदों आरोना नितुमनि ब्र'आ खारसनहैनोसो थिनबायबा नितुमनि ब्र नोंखौ नितुमनिया मिनिहरबायलै नितु खारसनहैदो कबितानाव खारसनहैदोंलै नितुमनि ब्र'आ निलेक्स SB नाव खारसनहैदो माबाखौनो उल्थासो खालामनोसै नामाब्रा नोंसोरलाय
Hello guys man. Nitumoni bro मा होनदों फरायनो रोङा नामा फ्रा फरायनो रोङा नामाफ्रा आच्छा फरायनाया जायाखै नामा एसबि माबा नितुमनि ब्र फरायनाया जायाखै नामा निलेक्स जायाखै फरायनाया जायासै नामालै जोंहा बिखुंगुर ब्र मा होनदों हेल' दिगान भाई हेल' बिखुंगुर ब्र कैसा है बताओ जोंहा प्रदीप ब्रआ मोनफैलै प्रदीप ब्र थेंक इउ स' माच आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय दिगान सिगान बर' दिगान सिगान ब्र अके प्रदीप ब्र नितुमनिया मारै हौवा जालांखो नितुमनिया मा होनदों जोंहा जायाखैथ' आरो मा गोरोन्थि जादों नामा नितुमनि ब्र फरायनाया जाल्ला आन्दार मेट्रिक पास ब्रा मानसियाबो जोंना फैबा लाखिखागोन आं नितुनिखौ फैबा लाखिखागोन आं नितुनिखौ उनावनो बहा दं प्रदीप ब्र आं माबायाव दंलै प्रदीप ब्र आं माबायाव दङ तेलेंगाना स्टेटआव जिरायना दङ आरोना जोंना बिखुंगुर ब्र मा होनदों दिगन भाई कैसे हो मैं बढ़िया हूँ बिखुंगर जी अब बताओ कैसा है मैं अभी ऐसा थोड़ा फ्री है ना इसलिए बैठा है फ्री है थोड़ा ड्यूटी नहीं है अभी काम खत्म हो गया तो थोड़ा बैठा है ऐसा ही अब बताओ आप तो ड्यूटी में होगा ना बिखुंगर जी आप तो ड्यूटी में होगा अभी शायद नीलेश ब्रो यूट्यूब होता है यूट्यूब नितुमनि ब्रो ऑन कमेंट करो गाइस कौन है बिखुंगुर ब्र खैथा बाजियाव लाइभ फैदोंमोनलै नोङो आं थांदोंना थाङासैब्रा बावबायसो आङो दा फैथ'वाखै हा बिखुंगुर ब्र जों आंनि जिउ क्या कर रहा हो दिगन बैठा है ऐसा ही बिखुंगुर जी ऐसा ही बैठा है कुछ काम नहीं है ना अभी काम खत्म हो गया पूरा तो ऐसा ही बैठा है थाथ'लै दिगन आं राहा फिल्म नायनि राहा फिल्म बर' फिल्म नामा राहा एसबि बर' फिल्म राहा आंनि जिउ सापर्ट खालामना होदो प्लिज आंनि जिउ सापर्ट खालामना होदो प्लिज होनना बुंदोंलै जोंहा निलेश ब्र'आ आंनि जिउआ दंखायो नामाथाय निलेश ब्र' नोंनाव एसबि र' होनदों फैफिनगोन होनना बुंदों आरोना एसबिआ ब्र बर' आंनि जिउआ दंखायोदांलै निलेश ब्र' नोंनाव दंखायोलै निलेश ब्र' नोंजों दंखायो एसबि माबा निलेश ब्र' नोंजों अलरेडिखा मा खालामनो दा नहीं आया भाई मैं नहीं आया वो 11 तारीख को जाएगा मैं कल परसों ब्रो दिनै 11 मा एसबि आलाय मा दिनै 11 एसबि मा दिनै 11 जाखो तारीखा दिनै 11 नामा एसबि नहीं आया भाई नहीं आया मैं वो कल परसों जाएगा बिखुंगुर ब्रो कल परसों जाएगा निलेश ब्रो होनना बुंदों नितुमनिया पिएन अन नेटवर्क प्रब्लेम आंना दिगान ब्र थाथ' अके निलेश ब्र नेटवर्क प्रब्लेम बा दे जेबो नङा नेटवर्क प्रब्लेम बा जेबो नङा दे निलेश ब्र बियो आंनोमोन आरोना दहाय नों आंनि जिउ होननाया नोंजों अलरेडिखाना
सुनामा दिगन भाई मेरे को सुनाई नहीं दे रहा हो, मैं ड्यूटी पे हो। अच्छा ड्यूटी पे है ना बिखुंगुर ब्रो, क्या करो अभी ड्यूटी में है तो आं ओंखारथ'बाय दे ब्रो। ओके ओके नितुमनि ब्रो ओके दे जेबो नङा जेबो नङा। अच्छा दीपाली नहीं आया क्या भाई? दीपाली आया नहीं है। दीपाली क्या कर रहा है पता नहीं, आया नहीं है दीपाली। दीपाली को बुलाना पड़ेगा, कैसा बुलाओ अभी? दीपाली किधर है? सुनाई नहीं दे रहा है ना बिखुंगुर। आं ओंखारथ'नोसै दे बाय दे ब्र'। ओके ओके माबा नितुमनि ब्र' दे जेबो नङा। दीपाली नहीं आया क्या ना बुंदों? नहीं आया है बिखुंगुर, दीपाली नहीं आया। बीटी से ने बोसा है बिखुंगुर। कैसे हो? हाय न्यूज़ आप भी ना? हाँ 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 मैं ही हूँ मैं। हाँ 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 मैं ठीक हूँ भाई। हाँ ठीक है। सुनाई नहीं दे रहा क्या? नहीं भाई। जोंहा पियार मोनफैदोंलै पियार, थेंक इउ स' माच आंनि लाइभआव जइन जाफिननायनि थाखाय। पियार बर' चेनेल हाय ब्र' हेल' हेल' माबोरै खबर सबर पियार ब्र'? माबोरै खबर सबर खोन्था दे। ओंखामफोर जाखांबाय नामा? पियार ब्र' ओंखामफोर जाखांबाय नामा? भाई अभी कहाँ पे? भाई अभी कहाँ पे? मोजां ब्र' मोजाङानो आरोना पियार ब्र', मोजाङानो जानांगौ खबरफ्रा। जोंहा लाइक होआखैबा लाइक मोनसे होना होलै पियार ब्र'। कैसे नजरा है भाई, कैसे नजरा है? हाँ कैसा नजरा है? इधर खेत है, खेत जिधर भी खेत है, खेत है इधर भी पूरा खेत है। नजरा तो बहुत अच्छा है। नोंना बोरै होनना बुंदों? आंना मोजाङानो पियार ब्र', आंनाबो मोजाङानो। दायो डिउटि एसे फ्रिलै, डिउटि एसे फ्रिखायनो लाइभ फैबाय आङो। डिउटि एसे फ्रि आरोना, बेनिखायनो डिउटि माबायावनो फैबाय आं लाइभआवनो। लाइक होआखैबा होना हो दे पियार ब्र' खनसे एक लाइक खालामना हो। सड़क पर बैठा है क्या भाई? सड़क पर नहीं, सड़क पर नहीं,
ये है ना, ये है रूम, ये है रूम, ये रूम है हम लोग का, ये रूम है, ये रूम है बिकुंगुर ब्रो, ये हम लोग का रूम है। अब देख सकता है रूम है, ये रूम है। लाइट चला रहा है। हाँ, तो इधर में बैठा है मैं। हाँ हाँ, ये हम लोग का खेत है भाई खाने में क्या खाया था अभी? हाँ, अभी क्या खाया था मैं? तो अंडा बिरयानी। हाँ, आलू। ओके भाई, लेसरा। गाइस मोन दे कमेन्ट खालाम दे, सोर सोर दङ, सोर सोर दङ कमेन्ट खालामना हो दे गाइस मोन। टेस्टी भाई, ओह टेस्टी। सुबह थोड़ा टाइम आया था भाई, ओ सुबह में थोड़ा टाइम आया था ना, सुबह में थोड़ा टाइम आया था। हाँ, तो आओ। दीपाली कहाँ होगा भाई अभी? दीपाली कहाँ होगा शायद? कहाँ होगा? हम्म।
ऐसा है क्या? हाँ हाँ आपको भी दिखा दो भाई, हमको भी दिखा दो जो है। कमेंट करो गाइस, कौन कौन है कमेंट करो गाइस प्लीज। 4 आदमी है, कौन कौन है? तेरे जैसा यार कहाँ कल जाने वाला है ना भाई, कल नहीं भाई, कल नहीं। जोंहा गुल्लु ब्र मोनफैदोंलै, थेंक इउ सो माच गुल्लु ब्र। माब्रै खबर सबर माब्रै गुल्लु ब्र? खोनादोंना खोनायाखै? हेल' जि, दासो डिउटि सुटि आंहा। औ दासो डिउटि सुटि नामा गुल्लु ब्र? आंहा दिनै एसे फ्रि आरोना गुल्लु ब्र, बेनिखायनो सानावनो लाइभ फैबाय आं। मोजां ब्र, औ मोजां दे, मोजाङानो दे। दासो सुटि जादोंना गुल्लु ब्र? जोंनाथ' दाबो सुटि जाबावनाय नङामोन आरोना, खामानिया एसे दिनै फ्रि जाबायना, एसे खम जाबाय, बेनिखायनो सुटि जाबाय। खामानिया एसे खममोन। Oh iya iya. Oh bro, 8 hors जागोन ना? जागोन ना? 8 घन्टाल' जादों, 8 घन्टाल' आरोना खामानिया गुल्लु ब्र, 8 घन्टा। मोजाङानो दे, जोंनाबो बिदिनो 8 घन्टा 9 घन्टा बिदि जाहैयो आरोना खामानिया। औ 8 घन्टा 9 घन्टा जायो। नै दीपाली आ गया हम लोग का। दीपाली जी कैसा है बताओ? दीपाली जी आ गया रे बिखुंगुर। माबोरै खबर सबर दीपाली आब'? दासो सारि मोनदों नामा दीपाली आब'? दासो सारि मोनदों। लाइक डान, थेंक इउ स' माच दीपाली आब', थेंक इउ स' माच लाइक डान होनायनि थाखाय। जोंहा गुल्लु ब्र लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो दे गुल्लु ब्र। आयौ दासो गुड मर्निं नंगारदों, गुड मर्निं नागिरदों आब'आ। दासो गुड मर्निंथ' आरो मर्निं होखादों ब्र, थेंक इउ स' माच होखानायनि थाखाय गुल्लु ब्र। दीपाली आब' मिनि हरलायबायसैलै गुड मर्निं होनहरनानै। गुड मर्निं दीपाली आब', गुड मर्निं। कैसे हो बताओ? आंहा हाबा जानो थांदोंमोन। सोरजों हाबा जानो थांदोंमोन दीपाली आब'? सोरजों हाबा जानो थांदोंमोन? मा मोनजाबोखो हाबा जानो थांनानै?
Dipali apa? Mama menjawabke. Mini oleh beli Dipali apa? Digan भाई आप तो दिगन भाई है ना दिगन भाई आप तो दिगन भाई है ना हाँ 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 जी हाँ हाँ जी हाँ मैं दिगन भाई हूँ दिगन भाई दिखुंगुर हेलो हाँ हाँ दिखुंगुर आपको हेलो बोल रहा है Ya gulu bro ama dulu baba hello Dipali dulu hello Dipali लोगोनि हाबा जानो थांदोंमोन लोगोनि हाबा जाहैदोंमोन आरोना मा मोनजाबोखो आब' दिपालि लोगोनि हाबायाव मा मोनजाबोखो टाइम मोनाखै टाइम मोनाखैना दिपालि आब' हाबा जानो थांदोंबा नोंहा बहा टाइम मोननो दे बहा टाइम मोननो हाबा जानो थांनायाव गुलु ब्र नों मोजाङै दंना गुलु ब्र नों मोजाङै दं नामा होनदों दिनै डार्लिं सना माइनाव मोना फैयाखै नामा सोरखौ होनदों गुलु ब्र सोरखौ डार्लिं सना होनदों SB खौ होनदों नामा SB एकदम माबानानै डायलग डेन्जार डायलग मारिनानै थांबाय दानिसो थांबाय डेन्जार डायलग मारिनानै जाना फैबाय होनदों आरोना मा मोनजाबोखो हाबायाव दिपालि आब' दिपालि मा जाना फैखो होनना सोंहरदों बिखुंगुरा खोनायानोलै दिपालि आब' बिखुंगुरा खोनायानो माबायाव दंनो खामानियाव डिउटियाव दङनो जेबो खोनाया बिखुंगुर दं ब्र बिदिनो मा खालामनो आरो गोसो हमथानो दं आरोना गुलु ब्र गोसो हमथा दं आरोना याल्लालै ना गुलु ब्र गोसोखौ हमथा दङ उसर तो क्या खा के आया दीपाली ने क्या खा के आया ब्र गोसोखौ हमथा थादे गुलु ब्र जेने तेने गोसोखौ हमथा थागोन दा बिखुंगुरा गुलु ब्र दाबो खबर लाफिनाखै नामा बिलाय गैया ब्र होनना बुंदों गैया ब्र सोरखौबा होनदोंथाय जोंहा सोरखौबा सोंहरदोंथाय बिखुंगुर ब्र गुलु ब्र सोरखौ होनहरदों इयो बिखुंगुरा नोंनि गार्लफ्रेन्ड नामा गुलु ब्र गार्लफ्रेन्डफोर नामा गुलु ब्र दाबो खबर लाफिनाखै नामा बियो दिपालि आब'आ बिजि दासो माबाना फैदों हाबा जानानै फैदोंनो
Dipalya buat aktris ni batra bro, aktris ni batra na. Aktris ni batra, ma buंनो आरो aktris ni batraफोरखौलाय. Aktris ni batraफोरखौलाय मा बुंबावनो aktris ni batraफोरखौ. प्यार तो धोखा देने के लिए होता है नहीं करता है ना इंगा बिखुंगुर ब्रो माने टेंशन लाबाय थानांला गुल्लु ब्रो बारा टेंशन बारा लाबाय थानांला आरोना प्यार तो धोखा के लिए होता है नहीं करता दंलै मोनसे गुल्लु ब्रो ब्रो टेंशन लाला रावखौबो बारा टेंशन लानाङालै गुल्लु ब्रो दाबायदियाव जोंहा इउबि स्टेटास मिक्स थेंक यू सो माच आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय हेलो गुड इभिनिं ब्रो गुड इभिनिं एसबि माबोरै खबर सबर खोन्थाहर दे मा ओंख्रि जाखौमोन गुल्लु ब्र'आ सिंगेल इज बेस्ट होननाय बाथ्रायानो मोजां बिखुंगुर ब्र' सिंगेल इज बेस्ट होननायानो मोजांथ' आरो बाथ्राया ना गुल्लु ब्र' अन जोंहा बिखुंगुर ब्र' सिंगेल इज बेस्ट एकदम बरिया होनना बुंहरदों आरोना जोंहा इउबिया एकदम बरियायानो जानांगौ जोंहा इउबि स्टेटास खबरफ्रा बरियायानो जानांगौ आरोना बिदिनो मा डिस्ट्रिक्ट गोलैयो नोंना ना आंथ' दायो बेलेगावसो दंफैयो आरोना इउबि दायो तेलेंगानायावसो दंफैयो आं तेलेंगाना स्टेटआवसो दंफैयो बेनिफ्राय ओरैनो गामियालाय सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो इउबि नंगौ गुल्लु ब्र' नंगौ होनना बुंदों मा ओंख्रि जानायमोन ओंख्रिया माबा मुला आलु बेनिफ्राय लेस्रा सबाय बिमा गैला दावदै एवनायमोन ब्र' बिखुंगुर होनना बुंदों आं डिउटियाव दं दै लोगोफोर जोंहा माबाया डिउटियाव दंनो बिखुंगुर ब्र'आ डिउटियाव दङ जोंहा इउबि लाइक होआखैब्ला एक लाइक होना हो दे लाइक मोनसे होना हो दे इउबि लाइक होआखैब्ला टेस्टिखा ओंख्रिया टेस्टिखा ना एसे टेस्टियानो एसे माथो बुंनो आरो होनना बुंदों र' लाइक होनि आं लाइक हो दे इउबि मोनसे लाइक होना हो आरो जोंहा दावहारु अफिसार मोनफैलायबायलै दावहारु ब्र' थेंक इउ सो माच दावहारु ब्र' डिउटि गैया नामा दावहारु ब्र' हेल' माबोरै खबर सबर डिउटियावसो दं नामा दावहारु ब्र'आबो दावहारु ब्र'आ प्रफाइल सोलायबाय नामालै दावहारु ब्र' लाइक डान अके इउबि स्टेटास लाइक डान होनायनि थाखाय थेंक इउ सो माच गैया ब्र' डिउटियाव गैया आरोना ओं ब्र' मैया जोंहा दावहारु ब्र'आ बेसेयाव 11ता बेसेबा जाबायमोन ना फन हरनाया रावबो लाइभ गैला मैयायो सब मानसिफोरा लोंनानै फिटिं गोजाना दिनै बिखुंगुर ब्र'आ लाइभ फैदे माबायाव बिदिनो
ओरैनो 12टाफोरावसो उन्दुनाय जाखायो नालाय 12टा साराय 12टा बेखिनियाव सिमथा आरोना माबाया बिखुंगुर ब्र'आ खोनायालै बिखुंगुर ब्र'आबो माबासो जाना दङ माबायावसो दंहैयो डिउटियावसो दङ खोनायानो औ ब्र' दावहारु ब्र' चेक हियार माय हम चेक खालामनांगौनोलै गुल्लु जागोन होनना बुंदों चेक खालामलाय दे दंखायोसो दां दंखालायोसोदां ना नै जोंहा दिपालि आब'आ हेलौ होनहरलायबायलै दं गुल्लु होनना बुंदों दंखायोनो आरोना गुल्लु ब्र' दावहारु ब्र'नो मोनसे हरना होनि र' आं इदिनो मोनसे हरना होनि र' जोंहा गुल्लु ब्र'जोंथ' दंखायोआनो दिपालि आब'जोंबो दंखायो जोंहा दावहारु ब्र'नो हरना होनि र' मोनसे दं गुल्लु नोङो हाय नानि दिपालि नोङो दंखायो दंनाया आनसाफ जायोना बेखायनो चेक खालामनांगौ ब्र' औ माने खनसे उनाव चेक खालामहोफिननांगौ आरोना नङाबा आनसार जाना थायोना जारलालै आनसार जाना थायो जोंहा दावहारु ब्र' आंहा दासो हाबा जानानै फैबाय आंहा हाबा जानानै फैबायनोलै जोंहा दिपालि आब'आ दासो अबेबा मायाव हाबा जानानै फैखोथाय सोरबा लोगोजों हाबा जानानै फैबायनो हाबा जानानै फैबाय ब्लग बानायबोआखै आब' दिपालि ब्लग बानायबोआखै मा मोनजाबोखो नानि दिपालि मा मोनजाबोखो नानि दिपालि मा मोनजाबोखो खोन्थाहरदो दावहारु ब्र'नो खोन्थाहरदो मा दिपालि आब' आं गोथाव जाथारोलै दिपालि आब'आ गोथाव जाथारोलै ओंखायनो मटिथार गोथाव जाथारोलै ओंखायनो मटिथार गोथाव जाथारोलै दिपालि आब'आ ओंखायनो माबाथार मटिथार जानायखौ मा बुंनो जा होनदों बेखौनो जाना फैबाय दावहारु ब्र' जा होदों बेखौनो जाना फैबाय आरोना दिपालि आब'आ गुल्लु मार हाबा जाबाय आं सामफ्रोमबो हाबा जागासिनोथ' आरो दिपालि आब'आ मिटिं जालाय हाबा जालागासिनो ना दिपालि आब' नोंसोरनिथिं मिटिं थांलाय हाबायाव थांलाय फुजायाव थांलाय दाख्लै माबा फुजायावबो थांना फैबायना दिपालि आब'आ मा फुजा होनदोंमोनलाय दिपालि आब' दाख्लै गारि खिगार जानाया मा फुजा मोनलाय गुल्लु नों 3 उइक जाबाय भिडिअ होआखै 3 मास जाबाय आरोना भिडिअ होयैया उइकआ माबासो ना सप्तासे नामा सप्ताना मास मोनलाय दिपालि आब' बावलायलांबायलै न' सिङाव ओंखाम जायासै न'सेनावल' जाना फैबाय न'सेनाव ओरैनो नुजाना फैबाय न'निमोन आरोना दिपालि आब' हाबायानो बाब न'सेनाव जानानै न'सेनाव जायागारा फैबाय आरोना एसे जाबानो जायो मा न'निनावबो होमबा मिथियोना सोरना गोथाव जादों सोरना गोथाव जायाखै
दोनदो आंबो लाइभ होनोसै दसे। नोंबो लाइभ होनोसै नामा दिपालि आब'? दे लाइभ होयोबा दोनगोन दे आं। ओरैनोबा आंहा एमबि गैखाया। एमबि गैखाया नामा दिपालि आब'? दे नों लाइभ फैनोसै नामा दिपालि आब'? मा होनदों? दावहारु ब्र' आं दा सान्दै टेनसनाव दं बेखायनो भिडिअ होआखै ब्र'। जोंहा दावहारु ब्र'आ माबा जादोंलै एक्ट्रिसनि प्रब्लेम जाना दं आरोना दावहारु ब्र'। माबा गुल्लु ब्र'। एक्ट्रिसनि प्रब्लेम जागासिनो बेखायनो टेनसन जागासिनो एसे। दिपालि आब' फेस लाइभ हो होनना बुंदों। दावहारु ब्र' मोनसे हरबाय दे आं नोंनो दै। दे आंबो दुगैनो दिगोन आं मेलायाव थांनो। मेलायाव थांनो नामा दावहारु ब्र'? दे। दे मेलायाव थांबा दुगैना लादो दे। जोंहा दिपालि आब'आ लाइभ फैनोलै फैमारना फैमारा दिपालि आब' मोजां खोन्थाहरलै। फैयोबा फैदो दे नों फैबानो दोनगोन आं लाइभखौ। नों फैबानो दोनगोन दे आङो दिपालि आब'। आं थांथ'नोसै दै बाय। दे बाय दावहारु ब्र' बाय दे। बाय मेला नायनो थाङोबा नोंहा मेला। आब' दिपालिया दा फैथ'आ दुगैखांना फैगोन दे। आब' दिपालिया आं दा फैथ'आ दुगैखांना फैगोन दे होनना बुंदों आरोना। जोंहा गुल्लु ब्र'आबो माबायानो दासो जोबदोनो डिउटियाबो। दुगैखांनानै फै गुल्लु ब्र'। दुगैखांनानै फै एसे बिन्दास जानाय बायदि। बिटिसि अन। ओइ दावहारु ब्र' र' नोंखौ बिटिसिजों चेक खालामना नायनो दै। बिटिसिजों गैया माथो ना? बिटिसिया लाइभ हैबायदांलैयो दिपालि आब'आ। र' नटिफिकेसन फैबानो दोननोसै आंबो। नैबे गुल्लु ब्र' नैबे बिटिसिजों हरना होनि र' आं नोंनो। बेजों गैया माने इयो मैयासो बानायदोंमोन ना आङो बे बिटिसिजों। मैयासो बानायदों आङो बेजों हरना होनि र' आं नोंनो मोनसे। मैयासो बानायदोंना आं बेखौ। भिडिअ देखायबालाय माबागोनसो नामाब्रा माबासो फैगोन नामालै कपिराइट। ओरैनोबा आंहा एमबि गैया होनबावलायदोंलै दिपालि आब'आ। दानो गिदिंगोनसो दै ना माबाना दिपालि आब'ना। दानो गिदिंलायगोनसै ना माबायानो। नेटानो गिदिंबायसो थालायगोन इना र'। एकदमबारे जाखाथारबायना नेटानो खालि प्रब्लेम। गुल्लु ब्र' बे मोसानायफोरखौलाय बहा मोननायब्रा नोंलाय माथो देनजार मोसादों ना? बहा मोननाय नोङो गुल्लु ब्र' बेफोर मोसानायखौ?
दिपालि आब'आ खोनासंगासिनोसोलै दिपालि आब' खोनासंगासिनोसो नोङो थांदो लाइभआव फैदो आं नोंनि नटिफिकेसन फैबानो दोनगोन आं लाइभ होयोबा दिपालि आब' लाइभ होयोबा नोंनि नटिफिकेसन फैबानो दोनगोन दे आं थांलाय फैथां वो ब्रो फांसननि फांसननि ना हेल' ब्र हे थाथ' दसे होनना बुंदों हे थाथ' दसे दा एसे उखुमफोराव गाखोनानै होखा माबाखौ लाइभखौ दिपालि आब' मोजांनो माबानाय बायदि जानाय बायदि नेट नांनाय बायदि दा गिदिंबायसो थालायगोन नङाबा कमेन्ट हरनि आं मा कमेन्ट हरनि मायाव कमेन्ट हरनि हि मायाव कमेन्ट हरनो नागिरखो नोंलाय सोरनो कमेन्ट हरनो नागिरखो बिउटिफुल डान्स 30-40 मिनिटल' थागोन आं 30-40 मिनिटल' मानो 30-40 मिनिटल' मानो 30-40 मिनिटल' दिपालि आब' गोबावथा नोंनो र' आंनो मा कमेन्ट हरो नोंलाय एमबि गैला होनो आब' दिपालि मोननैथि ज' बिउटिफुल गार्ल दंलै फसायलायदों आं नोंसोरनिथिं जा बिउटिफुल होनना बुंदों आरोना गुल्लु नंगौ नामा बिउटिफुल सिख्लाफोर दं आरोना दिपालि आब' मोननिथिं दङलै दङ दिपालि आब'आ सासेनिबो नाम्बार हरनो हाया होमबाबो आरोना होमबाबो बिउटिफुल सिख्लाफोर थाबाबो औलै आब' मथि होनना बुङो सोरनो नांगौ बुं गुल्लु ब्र'नो हर दिपालि आब' बोरैबा सिटिं जालाबायबाबो जा गोजानलै नोंसोरनिथिं दिपालि आब' लायनो बेनिखायनो बायो आं एथ' गोजाननिखौ लायनो बायोलै आङो थांलाय फैलायनो सानसे लायो हरसे गाहाम नोंनोलाय आंनोबो नांगौ दे हरना दोन माबायाव मेसेन्जाराव हरना दोन आब' मथिया मा गामिनि खोन्थाहर आब' मथि मा गामिनि खोन्थाहर लाइभ फैनायालाय मा जाखो वाव आं तामुलपुरनि आदसा तामुलपुरनिनोलै दिपालि आब'आ जालालै दुगैनायखौसो नुलाबायबाय माबा जारलासो चार्ज गैला 2 MB माबा थांबाय 2% थांबाय 2% गाइसमोन 2% थांबाय
Kampungnya dari mana? Oh, itu kampungnya dari mana? Ini gila. Hei आब' बेनिफ्रायबो अके आंनिफ्रायबो अके बाजै जागोन दे होनना बुंदों। बाजै जागोन दे। गयबारिनि गुलु बोरै बाजै जाखो मा बोरै बाजै जाखो बोरै बाजै जागोन दे होनना बुंदों ना सोरखो आब' होनदों। है आब' बेनिफ्रायबो अके आंनिफ्रायबो अके बाजै जागोन दे। बेनिफ्रायबो अके आंनिफ्रायबो एके बाजै जागोन दे। नोंसो बुंदों औ गुलुब्र नोंसो बुंदों ना माबा होननानै बाजै जागोन दे होननानै नोंसो होनदों गुलुब्र बोरै बाजै जागोन। आं फैना नायनो दे लाइभ औ फैना नायलाय आब' फैना नायलाय। एमबि गैला नामा एमबि गैला दिपालि आब'? नेट मोनगोन ना मोनाबा नेट मोनगोन ना मोनाबा फैना नाय दे। ना केलाब्रा मोनफैदों थेंक इउ स' माच केलाब्रा। हेलौ भाइ उरां फारां अके उरां फारां माबोरै खबर सबर केलाब्रा नामाबो बोरै ना मोजाङानो दे। जोंना बुलुब्रआ बिनिफ्राय अके आंनिफ्रायबो अके बासो जागोन बुंदों आब' मथि बेनिफ्रायबो अके आंनिफ्रायबो अकेबासो जागोनथ' आरो नोङो बाजै होनदोंमोन ना माबा गुलुब्र बेखौ सोंहरदोंमोन आरोना बाजैखौ। मजा दे उरां फारांनो नोंहालाय बोरै दं? औ आंहाबो मोजाङानो केलाब्रा आंहाबो मोजाङानो दे उरां फारांनो। रं जादों लिरनाया रं जादों आरोना गुलुब्र बेखौनो सोंहरदोंमोन आरोना दिपालि आब'आ मा बाजै होननानै मा बाजै जाखो होननानै। केलाब्रा लाइक होआखैब्ला लाइक होना हो दे मोनसे अननानै। उरां फारां गोसो मा बुस्थु दिपालिया माबा लाइभ होग्राया माबा हायसो होनना बुंहरबावबाय। लाइभ होग्रा मानसिया हायसो होनना बुंहरबावबाय ना बाय होनहरदों दिपालि आब'? साइलेन्ट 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 आं दहायनो लाइक होबाय दे दे आं मिथिखादो दे आं मिथिखादों दिपालि आब'। जोंहा गुलुब्रा बिदि हो लाइभखौ आब' मथि औ बिदि होनो ओरैनो हमनानै होनांगौन आरोना सेल्फि केमेराजों हो आरोना दिपालि आब'। अके होनदो दिपालि आब' अके औ बिदिनो हो दिपालि आब' लाइभखौ महरखौ देखाय आरोना। औ
होनना बुंदों जोंहा ब्ल'गआ अन माबा अनसो जालायबाय दिपालि आब'आ टु पार्सेन्टल'सै माबायानो दिपालि आब' अन kurang Kabri nama. Kun ase, kune ase, komen kora guys, kune ase. Komen kora guys, komen kora. De fैद' आब' मति नोंखौ नायना दुगैनोसै आंहा दिपालि आब' फैदो नोंखौ नायना दुगैनोसैनो फैदो दिपालि आब' फैदो खाख्रा खुख्रा होनोलै माथो Kun है guys, comment करो please, comment करो guys. जोंहा खोरोम ब्र मोनफैदोलै, thank you so much खोरोम ब्र. दिगन ब्र आं दहाय बेस्थ'मोन दै, बेस्थ'मोन आरोना खोरोम ब्र, दे जेबो नङा. बेस्थ'मोन जोंहा अनसाय स्टेटास बड' मोनफैदों, thank you so much अनसाय. Hi boss, hello boss, माबोरै खबर सबर खोन्था दे अनसाय, खबर सबर माबोरै? लाइक होआखैब्ला लाइक मोनसे होना हो अनसाय बस, लाइक होआखैब्ला लाइक मोनसे होना हो. बेसर फुदोंमोन आं दहाय, बेसर फुदोंमोन ना खोरोम ब्र, बेसरनि सिजेन दायो. मोजांलै दासान्दि, मोजां आरोना, आंनाबो मोजाङानोथ'लै अनसाय दायो, खबर सबर मोजाङानोथ'. न'आव थांहां ना दायो फ्रि आरोना एसे, न'आव थांहां जागासिनो नालाय फ्रि. गाबोन सानसे सबनिया थांगोन आङो न'आव. माहाय थायो नों? आं माबायावसो तेलेंगाना स्टेटआवसो थायो, तेलेंगाना स्टेटआव थायो अनसाय. बेनिफ्राय गाबोन सबनिया थांगोन आं न'आव. हाय ब्र बेसे गोबाव जाखो? सोरांसा ब्र गोबावानो जाबायलै, आं एसे
घन्टासे 1.5 घन्टायानो जाबाय आङो सोरांसा 1.5 घन्टायानो जाबाय। लाइक होआखैब्ला लाइक होना हो दे सोरांसा मोनसे लाइक होआखैब्ला 1 लाइक कर दो। बोरो माथो दाबो गैया बेलाय औलै दाबो गैया नै इयाव नायगासिनोसो नामा खोनासंगासिनोसो नामा इयो दिपालि आब'आ खोनासंगासिनोसो दांलै लाइभ होग्राया जारलासो बेजोंबो दा अनसो हरलायगोन इयो अन होननानै गुलु ब्र मा होनदों ब्र आं थांथ'नोसै दानो नामा गुलु ब्र दानो थाङो नामा र' ना दुगैनोसै दे दुगैना लादो दे दुगैयाखैबा दुगैना लादो गुलु ब्र। जोंहा एसबि सर्टआ मा होनदों आयौ दाबो दङ आयौ दाबो दं एसबि दाबो दंलै आङो दुगैनो ब्र दुगैना ला दे गुलु ब्र दुगैना लाग्रो। जोंहा सोरां आब' मोनफैदों थेंकिउ स' माच सोरां आब'। हाय हेल' सोरां आब' माबोरै खबर सबर आगै होनना बुंदों आगै आब' माबोरै खबरा खोन्थाहर दे मा खालामदों दङ आब' ओरैनो गसंलाय जिरायलाय खालामगासिनो आङो लाइभ होनानैनो गसंलाय जिरायलाय खालामगासिनो आरोना लाइभ होनानैनो बिटिसि प्लिज सापर्ट खालामदो अननानै बिटिसि आ सापर्ट खालामनांगौ ना सोरां आब' बिटिसि सापर्ट खालामना होनांगौनो बिटिसि दं होनदों आरोना आगै बिटिसि आ मा होनदों अके होनदों आरोना माथो बुङानो रोंलिया माथो बुंनोनो रोंलिया होनना बुंदों सोर आङो बुंनो रोंलिया नामा माबा सोरां आब' ओरै खाथिंलाबायनानैसो होलागासिनो आङो लाइभखौनो बेनिखायनो बुंनो रोङाखै बारा मोजांनो सार्चबो गैला अल चेक खालामना ला दै आगै अल चेक खालामना ला दै आगै होनना बुंदों आरो सोरखौ होनदों सोरां आब' बिटिसिखौ जोंहा खोरोम ब्र'आ सोरां आब'हाय होनना बुंहरदों सोरां आब'हाय होनना बुंहरदों आरोना बिटिसिआ आंनो सोरां आब' बिटिसिआ आंनो दै सोरां आब' खोनादोंना सोरां आब' खोनादों नोङो दे आं नोंनो बे बिटिसिजोंबो खालामना हरनोसै आरो मैयासो खुलिदों आं बे बिटिसिखौ मैयासो खुलिदों आं माबाना होनोसै दा आङो दे अलाव थुना होदो होनना बुंदों आरोना अलाव थुना होखायो आं गासैखौबो अलाव थुखायोलै माबा सोरां आब' गासैखौबो अलाव थुखायो आं ओमफ्राय सोरनाबा अल थुजाया आरोना बेनिखायसो आङो सोरनाबा अल थुजायाना बेनिखाय अल थुआ बे थुबाबो थुजायाबा अलानो चार्ज गैयालै मबाइला सोरनाबा अल थुजायाना बेनिखायनो अल थुआ थुबाबो थुजायाबा सोरां आब'नि एलबामा माबागोनसो नामालै कपिराइट फैगोन नामालै सोरां आब' कपिराइट फैगोन नामा आं अलावनो थुयो आंबो अलावनो थुयो आरोना नोंबो सोरां आब' आं गासैखौबो अलाव थुखायो बेनिफ्राय सोरनाबा अल थुजायालै माबाया सोरनाबा अल थुजाया आंजों मा रायज्लायफैबाय थायो नोंलाय आं बेयाव खामानि मावबायना आंजोंसो रायज्लायफैबाय थायो आबै गोजासो खोरोमब्र'आ मा होनदों आबै गोजासो होनना बुंबाय काम कर रहा है क्या बोल रहा है कि मैं यहाँ काम करता हूँ मेरे साथ क्यों कर रहा है क्यों बार कर रहा है बोल रहा है थोड़े काम कर रहा है वो नायना खोनथिंगा कपि फैयो नायना
खोथिंगा कपि फैयो। खोरोमागै मोजां खबरा नोंनालाय? खोरोमागै मोजां खबरा नोंनाबोलाय होनना बुंहरदो आरोना खोरोमब्र'। हामालै आंना खोरोमब्र' मानो हामा जाखो? एगजामाव लिरनो हायाखै नामासो खोरोमब्र'? एगजामाव लिरनो हायाखै? एगजामाव लिरनो हायाखै? जा मोसादों नोंसानि राजाया नै। नोंसानि राजाना रानि जा मोसादों नै। ब्लो होथ'लाय ब्लु होथ'ना होनदां। माबा फैबायलै दिपालि आब'आ माबा फैबाय लाइभ फैदों आरोना। आं नायनि मोनसे होनना बुंदों आरोना। दे। बियो मबाइला साइडआव ला होनना बुंदों आरोना। साइडआव ला ना। कपिराइट फैयोना? बोखारदो आगै। माखौ नायदोंमोन नोंलाय माबा सोरां आब'? माखौ नायनायमोन? दे बोखारना होबाय दां। SB निखौ SB निखौ चेक खालामदोंमोन नामा नोङो? सोरां आब'? SB आ थांफिनलायबायसोदां। SB चला गया है क्या SB? गैयालै माबा सोरां आब' आंनाव गोदान मानसि फैया। साबखौ नायदोंमोन आरोना। आंनियाव गोदान मानसि फैयालै दिपालि आब' माबा सोरां आब'। दंखायो होमब्लाबो बेसे जाखो दिनै बेखौनो नायदोंमोन। बेसेबां जाखो नायदोंमोन आरोना बेखौनो। ओंखाम संनि र' आं आगै। ओंखाम संनो दे ओंखाम संना ला माबा सोरां। ओंखाम संना ला दे। ओंखाम संनायनि टाइम जाबाय दायो। ओंखाम संनायनि टाइम जाबाय। आयौ आंबो बावदोंसो आंहाबो ओंखाम संनांगौ सोरां आब'। आंहाबो ओंखाम संनांगौ बावदोंसो आंबो। लाइभआवसो दंफैगासिनो। आंहाबो ओंखाम संनांगौ बावदों। हाय दस्त सुरेन्द्र नायक आया है। थेंक इउ सो मच सुरेन्द्र। हाय दोस्तों हेलो कैसा है आप? हाय सुरेंद्र प्लीज सपोर्ट। सोरां जी को सपोर्ट कर दो सुरेंद्र। प्लीज सपोर्ट कर दो यार। सपोर्ट कर दो। सपोर्ट करना है दो। एक लाइक कर दो सुरेंद्र। सुरेंद्र एक लाइक कर दो। एक लाइक दबा दो। हाय सुरेंद्र प्लीज सपोर्ट बोल रहा है जाल्ला। सुरेंद्र जाल्ला से नोले। कहाँ से हो ब्रो? मैं तेलंगाना स्टेट से हूँ सुरेंद्र जी। आप बताओ आप कहाँ से है? आप बताओ तो कहाँ से है? लाइक नहीं किया तो एक लाइक कर दो यार। सोरां ब्र मा होनदों? खोरोमागै दायो फैदे। दायो फैदे होनना बुंदों सोरां आब'आबो लिंहरदो आरोना। सोरां आब'आबो लाइभ होगोन ना दाहाय? थांगोन दे आं फैखाला आरोना लाइभ दायो सोरां आब'। दायो लाइभ फैखाला आं थांगोन आरो नोंनावबो थांगोन आं बयनावबो थांगोन आं दायो। सुरेंद्र नो क्या नो हो गया सुरेंद्र नायक? क्या नो हो गया? कुछ तो बोलो यार। लाइभ होगोन 9 बाजियाव होगोन ना सोरां आब'? दे हो दे। होबानो जाबाय। सपोर्ट गाइस सपोर्ट करो खोरोमको सपोर्ट करो प्लीज।
सपोर्ट करो यार, सपोर्ट कर दो, सपोर्ट कर दो, सपोर्ट कर दो। सपोर्ट कर दो। सोरां आब' मानदों अके होनना बुंदों। अके अके सोरां आब'। दे फैगोन दे सोरां होनदों आरोना, फैगोन आरोना खोरोमाबो। सपोर्ट नहीं करना तो ठीक है। हाँ सपोर्ट नहीं करना तो ठीक है सुरेंद्र, कोई बात नहीं है ना सोरां आब', ठीक है कोई बात नहीं, सपोर्ट नहीं करना तो। अनला आंखौ होनना बुंदों। खोरोम र' अनगोन र', अनगोन आं नोंखौ, टेनसन खालामनाङा, आं दिनै पाक्का हरगोन आरोना नोंनो खोरोम र', पाक्का सियर हरगोन आं नोंनो, टेनसन खालामनाङा नोङो। दे खोरोम आगै आरो दिगन आगै अल गाइस मोनबाय। अके अके सोरां आब' दै, थेंक इउ स' माच सोरां आब' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। ओंखाम संनि, औ दे संना ला दे सोरां आब' संना ला दे ओंखाम संनानै लाग्रो दे। बाय होनना बुंदों आरोना सोरां खोरोम ब्र'आ, बाय। दिगन दा बेरायनोसै। सुरेंद्र कहाँ गया सुरेंद्र? सुरेंद्र क्यों एक लाइक नहीं दिया यार, लाइक दे दो एक लाइक तो कर दो यार सुरेंद्र, क्यों निकल गया यार? बाप दोनैसो गाबोन नुला नोंखौ। माबानिसो गामसाया, नखलनिसो। नखलनि गामसा? Ya Surendra ya, no. सुरेंद्र नमस्कार, क्या क्या सुरेंद्र नमस्कार क्यों किया, नमस्कार क्यों किया सुरेंद्र? Enggak. Di kontak pak kalau nanti itu. Tahu nggak ada yang orang dari orang sisi itu yang ini. Mungkin ada yang bisa semua. Mana? जोंहा खोरोम ब्र'आ मा होनदों, खामानि मावदों नामा ब्र'? खामानि मावाखै खोरोम ब्र', खामानि मावाखै आरोना, खामानि मावाखै। नै आंबो माबा 2 घन्टा फुरा खालामथारनोसै आरोना, नै 10 मिनिट दंबायो, बेनिफ्राय दिपालि आब'नाव थांनि र', दिपालि आब'नि लाइभआव थांनि खोरोम ब्र', माबा 2 घन्टा फुरा खालामसै।
तो राजदीप आया है, राजदीप गोगोई, थैंक यू सो मच। मोर लाइव डाकर करने थैंक यू। हाँ राजदीप गोगोई हाय, लाइक डन, थैंक यू सो मच लाइक देने के लिए। हाँ लाइक देर करने धन्यवाद। हाँ राजदीप गोगोई, न्यू कम अभी मैं रखने वाला था राजदीप, ओ लाइव रखने वाला था अभी। खरम जी कम प्लीज। हाँ खरम जी प्लीज कम, वो बुला रहा है आपको राजदीप ने। खरम नोंनि फ्रेंड गैयाबा फ्रेंड खालामना ला दे राजदीपजों। जोंहा बिदिन्था बर' फैदों, थेंक इउ स' माच बिदिन्था बर'। माबोरै खबर सबर? आं दोननोसो नागिरबायमोनलै लाइभखौ दोननोसो नागिरबायमोन आङो राजदीप। माबा बिदिन्था हेलौ ब्र होनदों। हेलौ माबोरै खबर सबरा बिदिन्था? दोननोसो नागिरबायमोन आङो। इथिं माबाया दंना सासे दिपालि आब' लाइभ होगासिनो ना, दा नङाबा गाज्रि मोनलायगोन ना इयो, आंनाव फैबाय थायो बियो। ना खोरोम ब्र मा होनदों? औ होनना बुंदों आरोना, औ दे ब्र होमबा होनना बुंदों आरोना। दे लाइक मोनसे होना हो आरोना, माबा बिदिन्था ब्र लाइक होना हो आरोना मोनसे। राजदीप गोगोई लाइक नहीं दिया तो एक लाइक कर दो यार, एक लाइक कर दो, लाइक नहीं दिया तो। होबाय दे ब्र, ओके थैंक यू सो मच माबा बिदिन्था थैंक यू सो मच दे लाइक होनायनि थाखाय। राजदीप ने क्या बोला? खरम जी का वहाँ खरम खालना ला दे माबा बिबा जों राजदीपजों माबा गैयाबा फ्रेंड गैयाबा खालना ला दे। आं दसे थाबावनोसै, 7 मिनिट थाबावनोसै आङो, 7 मिनिट 2 घन्टा फुरा जानाय बायदि। राजदीप ने क्या बोला? लाइक डन, ओके थैंक यू सो मच राजदीप, थैंक यू सो मच। खोरोम आंजों लोगो दंना गैयाथाय? अ खोरोम लोगो दंना गैया माबाजों बिदिन्थाजों? नायलाय चेक खालामना नाय खोरोम ब्र, चेक खालामना नाय दे। र मेथाइ जादों खोरोम ब्र, मेथाइ जाग्रोथारसै आरोना। मेथाइ जाना लाग्रो दे। मेथाइ जालायनाय जाखोब्रा खोरोम ब्र? गैया रावजोंबो, रावजोंबो गैया आरोना जोंबो। दा मा खालामो रावजोंबो गैयाबा? खालामो ना मायो खोरोम ब्र? बुंना हो दे, खालामो ना मायो नोङो रावजोंबो गैयाबा?
Hello guys, komen khalam guys men, komen khalam soर dङ? जोङो खोरोमा सापर्ट खालामनो नागिरदोंमोन सोर दङ कमेन्ट खालामलाय। माथो सिरि थाजोब्बाय। सोरबा गेम गेलेबाय दं नामा खाथियाव ब्र'? ओइ लोगो सासे फ्रि फायार गेलेगासिनो आरोना, फ्रि फायार प्र' लागावखायोलै। बिदिनोखा ब्र' गेम गेलेगासिनो सासे लोगो। दे सापर्ट खालामलायखांबायब्ला खोन्थादो दे गाइसमोन, सापर्ट खालामलायखांबायबा खोन्थादो दे। आङो दोनथ'नोसै आरोना सापर्ट खालामलायखांबायबा गाइसमोन। कमेन्टखौनो खालामला माथोना गासै रावबो। आं कमेन्ट खालामला, आं दोननोसै नामा? दोननोसैलै आङो। देलाय बुंहरलाय गाइस सोर दङ बुंहरलाय खनसे। सोर दङ बुंहरलाय, आं दोननोसै। रावबो गैला नामा? रावबो गैला खोमालै। खोरोम ब्र' दोननोसै ना? खोरोम ब्र' दोननोसै ना? खोरोम ब्र' दोननोसै ना? दोननोसै ना खोरोम ब्र'? दोननोसै ना खोरोम ब्र'? दोननोसै ना खोरोम ब्र'? दे मोनसे कमेन्ट होलाय खोरोम ब्र'। दोननोसै ना खोरोम ब्र'? मोनसे कमेन्ट होलाय। दोननोसै नामा? मोनसे कमेन्ट होना दे। दोनना होनोसै आङो खोरोम ब्र'। अके बाय दै, दोनबाय दे आङो। बाय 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 बाय।